आखायाबो आथिङाबो नाथाय मानो माने माबालाय बेरेजोंलाय आंखौ बेबो मासे बेरे नङा 10थासो जोखादों हायदायलाय आं थानो हाला फुचुकु आइखौ लिंहरनाय आइ गैया आइया आबै लाहानाव थांदों आबैया लोमजादोंनो हो आइ गैया होमबालाय नोंलाय माखौथो बेलाव नायगासिनो बालनि थां मुलि लायनो थां डक्टरनियाव मुलि आंनाव थाइसेबो फैसा गैया आब' गैयासो जागोन माखौ बालनि दङ दा आं मिथिगौ थां लायनोबालाय नों मा खालाय आं थानो हाला गैयालै आब' गैमारा आंनाव थाइसे फैसा गैमारा बिद्दानोबो कसमसे बालनि गैयाबा थां आंनिफ्राय लां ब्रिदयाराव दङ आब' नोङो अबेयावथ' थांनायमोन बोरैथ' बेराया जोनो मोनखो नोंखौ बेफोरखौ सोंबाय थानाङा थां माबारै मुलि लायथां साजानायनि मुलि लाबो बाल मा नाम्बा मुलिनि नामा आंलाय मा बाल मोनथिगौ जिखि जाया साजानायनि मुलि लाबोबानो जाबाय आरो थांगोन बालनि माबा थाङो ओरैबादि साखादों थैसिगोनसो खोना सुमब्राजानि न'आवसो मोनहैसिगोन खोना आङो आयदै समथ' ओरैबायदि अरदाव साखायो पापिफोरासो मोनथिया रोङिफोरा आंखौ ओरैबायदि बुदों गारा आं बिसोरखौ बदला लाथारगोन बिबरि गोबोरखि मोखां आरो गायदे दाउ खिबौ मोखां लाइमोन बोरमा खि मोखां आरो मोस्रोम दाउ खिस्लिं मोखां नोंसोरखौ गारा आङो आरो लोगोसे बै फान्थामानियालाय पिल्लु मोखां आरो नेरसोन खुसा मोखां नोंसोरखौबो गारा आं लोगोसे साला बै लाफाथि थास' मोखांखौ आरो बुबागौमोन जुदि बोरायफोरा फैनानै बादा होफैयामोनब्ला औहाय आंबो बुनोनो हायासै आरो बुबागौमोन थेवब्लाबो बुजादों दे पापिया दोखो बुग्लिजादों जोंफोरजों आरो आंबोथ' जोजादोंना बियो आंनि आथिङाथ' कत' गोरा लहा रखम खम साखादों बिनिया जागोनसो मायाबा लहा रखम गोरा नोंनि आथिङा नोङो नङा सानदों देन्जार गोराखाय आंनि आथिङा खेबसे जोजाबानो थिगसे साखायो जानजादोला सिखावखौ हमना मोननायखाय बिराद मोजां मोनबाय आरो नंमारगौ दे गायदे आगै माबा बिबारि नेरसोनखौ खबर लादोंना लायाखै मोनहैबायना मोनहैयाखैबा लाथ'वाखै रे आब' दसे थानानै लागोन सानदोंमोन आङो दाहालागै मोनहैबाय खोना दे मिन्थिया मोनहैदोंना मोनहैयाखैबा दे फन खालायनानै सोंनाय ओमफ्राय माबा भिडिअखौ होबाय आरो रेकर्डआ ओहो आब' हरथ'वाखै र' बियो न'आव मोनहैबा हरगोन सानदोंमोन आङो आयौ न'आव मोनहैलायनांगौ आरो होना दोन जागोन दे आब' हरबाय र' आब' दे नेट अफसो बिनिया मोनहैथ'वाखै खोना न'आव खेबसे फनखौनो खालायनायनि र' देनाय खालायलाय हेलौ नेरसोन मोनहैबायना नोङो जास्ट दासो मोनफैदों बिबारि माबा नोङो नेटखौ अन खालायाखै न' आं नोंनो भिडिअ आरो रेकर्डखौ हरदों दे ओमफ्राय नोङो फोजोंसानो हरबानो जाबाय दे जागोन दे दसे थानानै हरगोन आङो दासो मोनफैदोंना बेसेबा गरम मोनखादों दुगैग्रोना लानि र' आङो दे होमबालाय दुगैग्रो ओमफ्राय दुगैखांनायनि उनावनो हर दे जागोन दे हरगोन आङो दे होमबालाय दा दोनथ'नोसै दे मोनहैबायनो र' मोनहैनायालाय ओमफ्राय बेसेबा गरम मोनदोंनो दुगैग्रोगोननो ओमफ्राय दुगैखांनायनि उनाव फन हरगोननो बिबारि आब' ओंखाम उखैसोबायमोनलै नंगौ र' होमबालाय संहैनोसै थौ बिबारि सानैबो संहैनि थौ होमबालाय आब' बे थाखाया माला मोनफैगोन आंहा मायबा मायबि जानो लुबैसोदोंमोन दा आंनो सोर बानायना होनो देनाय आरो दहायनि ओंखाम जाखोन्दा थोरसिबो दङ दा बेफोरखौबो सुनो दङ थाब फैनांगौ मोदोम गाज्रि होनना मोनथिनानैबो बियो आंखौ बिदिनो गारना थाङो सुथि दिनखालिबो न'आवनो थानो नागिरा आंखौनो लामा नायबाय थायो हाल्ला जा होमबा हिनजावा एसेबां मोदोम गाज्रि
बियो गावगायासो आंखौ जोथोन लाखिनांगौ आंखौसो जोथोन लाजानो लुबैयो बारा दिन गैलाल' आंनि गथ'आ गबानो गैखाला आंहा जांगिलाजों थांसिगोन 8 मासाव हाबबाय र' बारा दिन गैला आंहाबो बै सासेखौ फन खालायबाबो दानो मैथास्रि बैखालियासो हमगोन र' थेवब्लाबो खालायनायनि र' हेलौ रांखावरि मा खौरां खाफि मैथास्रियासो रिसिभ खालायमारबायलै हेलौ माथो जेबो बुङा मोजां आरो माथ' गाज्रि जाबावनो हा नोंनालाय माथो खौरां आंनाबो मोजाङानो दे ओमफ्राय जांगिला गुमैयालाय माथो खौरां दंथ'यो दे बेबो मोजाङैनो ओमफ्राय नोंखौ जांगिलाया जांगिला गुमैया मा अनखायो न' मालाय मोजाङानो बिदिनो अननांगौ न' औ अननायालाय अनो एबारलाय माथो दुर्गा फुजायाव दख'ना बायनो थाखाय आंनो 2000 फैसा होना दोनदों मा मा अ बिदिनो जानांगौ दे बिदिनो अननांगौ हौवाफोरा न' मैथास्रि ओमफ्राय नोंनि हासबेन्डालाय माथो खौरां दङ थैथ'वाखै आयौ हामगौ नामा गावनि हौवाखौनो बिदि बुंनो हामा जाम्बिलाय आं ओरैनोसो फालतु खालायदों दे होमबा मैथास्रि खबरफोरा मोजांबा आं दोनथ'नोसै माने आंहा एसे खामानि दङ दे अब्लालाय जांगिलाया मैथास्रिनो दख'ना बायनो थाखाय 2000 फैसा होदों मानो होनांगौ बिनो मानि थाखाय होदों बियो र' जांगिलाया आंनो फन हरथों र' फैसाखौ जेसेबां हायो जमायनोसो नांगौ बियो आरो मैथास्रिनि थाखाय 2000 फैसा खरसा खालायबाय नोंबो दासो फैनो मोनदों बालनि हा माखौ एसेबां रागा जोंदों सना रांखावरि सना रांखावरि हा मानोथ' एसेबां गोबाव फैनाय मानसिया दहायनिफ्राय कटक मायबा मायबि जानो लुबैगासिनो थाब फैनानै मायबा मायबि जाहोनांगौ होननानै नोङो मोनथिया गियान गैया नोंहा बायलाय आं मोनथिखागौ नोंदि मायबा मायबि जानो लुबैदों होननानै बेनिखायनोथ' आङो नोंनि थाखाय फुलुरि लायनो थांदोंमोन माने पकरा मोनजायानो आङो मोनाखै नोङो थाब फैनो हाया नामा आरो दहाय फुङाव ओंखाम जानाय थोरसिफोराबो सुनो दङ माथो सोर सुगोन ना आंखौ नेबाय दङलै हा हिनजावखौ मोदोम गाज्रि होनना मोनथिनानैबाबो हिनजावखौनो लामा नायबाय थायोना नङालै बिदि नङा सना रांखावरि थै थां एसे बेसन दङ आंनो फुलुरि बानायना हो जल्दी जागोन दे दुगैना फैनानै दासो गुसु मोनबाय दे बिबारिया फोजोंसारखौ फन खालायनो होदोंमोन आंखौ खालानि र' हा माथो सुइस अफसो होनना बुंदोंलै र' बिबारिखौ खेबसे फन खालायबावनि र' सुइस अफ होननानै हेलौ हरबाय ना माने नाम्बारानो सुइस अफ माथो नाम्बारा माने बिनिया सिगांनि नाम्बारा गैला खोनालै आंनियावथ' बिनि गोदान नाम्बारा गैयालै होमबा सिगांनियासो दङ आं नोंनो खिन्थानो बावदोंमोन आङो बिनि गोदान नाम्बारखौ मोनाखै बिबारि मा बिबारि बिनि गोदान नाम्बारखौ मोनाखै आङो होमबालाय दालाय मा जाबावगोन दा बिनो भिडिअ आरो रेकर्डखौ खिन्थिथारनांगौमोन होमबासो मोनथिगौमोन बियो आं दायनिगिरि नङा होननानै दा भिडिअ आरो रेकर्डखौ नुवाबा बियो आंखौनो दायनिगिरि सानबाय थागोन दा मा जागोन नेरसोन बिखौ अबाव लोगो मोनबावगोन बिनानावनि नाम्बाराबो गैला बिनानावनि नाम्बारा गैला माने नोंनियाव दङबा हर होमबा आंनो नाम्बारखौ आङो फन खालायगोन दे बिनानावखौ गैया नेरसोन बिनानावनि नाम्बारखौबो सोलायबाय गोदान नाम्बारजों जोंबो फन खालायदोंमोन नाथाय गैया सुइच अफल' बुंबाय थायो अब्लालाय बिसोरो नाम्बारखौनो सोलायजोब्बाय खोना नोंखौ फन हरजानो गिनानै औलै ओमफ्राय नोंनाव बिसोरनि न'नि नाम्बारा दङ ना आङो न'नि नाम्बारखौ लानाय जायाखैमोन बिमानि नाम्बारा गैया बिबारि न'नि नाम्बारा आंनियाव होमबालाय दा मा जागोन दा बेखौ जोंफोरो अबाव लोगो मोनबावनो देनाय दाथ' आङो बिसोरनि न'आवबो थांफेराखै सिनायबो हाया नङाबा न'सिमहालागै थांगौमोन आङो भिडिअ आरो रेकर्डखौ दिन्थिथारगौमोन
नेरसोन नोङो बिसानि न'खौ सिनाय हागौ ना नोङो थांफेरबाय ना आङो थांफेराखै बिबारि सानसेबो बिसानि न'आव जोंहानिफ्राय आरो गोजानथारबो जायोना होमबालाय नेरसोन दा बियो बोरै मोनथिगोन आं दायनिगिरि नङा होननानै भिडिअ आरो कल रेकर्डखौ दिन्थिथारनांगौमोन जोबोर गोनांथिमोन दा मा बुंबावनो बिबारि दा नाम्बारखौबो आं मोनाखैना जुदि बियो मालाबाफोर आंखौ फन खालायोना अब्ला आङो खिन्थागोन दे ओमफ्राय भिडिअ आरो कल रेकर्डखौबो हरगोन बिबारि नोङो जेबो सिन्था खालायनाङा आं दङना आरो फोजोंसारा सानसे नङा सानसेबाबो आंनो फन हरथारगोन नेरसोन फोजोंसारा जुदि नोंनो फन हरमारोबा सैथो बाथ्राखौ खिन्थामार दे आरो भिडिअ आरो कल रेकर्डखौ हरथार जागोन दे बिबारि नोङो टेनसन लाबाय थानाङा दे आङो खिन्थामारगोन औ दे जागोन दे दा होमबा दोनथ'नोसै दे दोन बिबारि नोङो मानसिया जोबोर मोजां मारलै फोजोंसारा नों बायसि मानसिखौनो फोथायाखै आङो जुदि नोंखौ सिगांनिफ्रायनो लोगो मोनोब्ला आं नोंखौ फोथायगौमोनलै फोजोंसाराथ' लाकिसो एसेबां मोजां सिख्ला मोनदों बियो बिबारिखौ आं दाबो मोजां मोनो बै लाफाथि थके बासखौनो आङो बिबारि सानना रायज्लायबाय दङमोन फोजोंसारा लायाबा आंनो बिबारिखौ लागौमोनलै नाथाय बिबारियालाय आंखौलाय मानो मोजां मोनो मालायबा बियो फोजोंसारखौसो मोजां मोनो